दायो आसामावहाय मोनसे दुंहाव बारा बारगासिनो दङ। बे बारा नाथाय बोथोर सोलायनायनि बारहावा नङा, बेयो नाथाय राजखान्थि सोलायनायनिसो बारहावा। नोंथांमोना मिथिगौ आसामाव गासै 126 बियाबफोर दङ। बे 22 बियाबनि मादाव 46 नं अदालगुरि बियाबावहाय बे बारा बांद्राय नांदों होननानै भटारफ्रा बुंनो नागिरदों। बिनि जाहोना जाबाय बिटिसिआवहाय गोहोगोरासिन राजखान्थि दोलो बिपिएफनि गासै 6 मददगिरिफोरा बे बियाबावहाय टिकेट नागिरदों। लोगोसे बे 6 टिकेट नागिरनाय सुबुंनि मादावहाय 3आनो गोहोगोरासिन। बिनि जाहोनफोरा जाबाय सेथियावहाय दङ बारग' मन्त्रि एबा दानि डिपुटि चिफ रिहन दैमारि। नैथियावहाय दङ बारग' बिएससिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा, लोगोसे पिएमबिनि सोद्रोमा आरो बिपिएफनि स्पक्सपारसन प्रदीप कुमार दैमारि। आरो बिनि उनावहाय दङ थामथियावहाय बिपिएफनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि राजखान्थियारि गाहाय बोसोनगिरि रबिनसन मोसाहारि। दा बिथां 3नि गेजेरावनो बांसिनै भटारफोरा नोजोर होनानै दङ। बे 3नि गेजेरावहाय सोर टिकेट मोनो बेयो जोबोद नायथावना जानानै दङ। मानो होनोब्ला बे जायानो टिकेटखौ मोनो बेनो बे देरहानायनि लामायाव दङ होननानै बे अदालगुरि बियाबनि भटारफ्रा बुंनो नागिरदों। दा बेनिखायनो आङो दा बे 3नि मादावहाय टिकेट दाबिदार एबा टिकेट बिनाय बिथां प्रदीप कुमार दैमारिया दायो आंजों दङ। आं दा बिथांनिफ्राय सोंनो लुबैगोन, बिथाङा जुदि टिकेटखौ मोनोब्ला देरहागोन ना देरहाया एबा मा खामानि मावनो लागोन, आं बिथांनिफ्राय रोखा रोखायै सोंनो नागिरो। खुलुमबाय। गोजोन्थों। मोनथिनो हादों नोंथाङा बिपिएफनिफ्राय फैबाय थानाय आसाम आयेन आफादावहाय जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बेयाव नोंथाङा टिकेट नागिरदों। नंगौ, आं टिकेट नागिरनाय बाथ्राया सैथो बाथ्रा। बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनो थांनाय 27 जानुवारियावनो बिटिआर एकर्ड डेनि सानावनो आं आर'जलाइ गथायदों बिजाथि नागिरनानै। बे 46 नं उदालगुरि एसटि कनस्टिटुवेन्सिनिफ्राय नैबे फैबाय थानाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव देरहासार जालांनो थाखाय। आरो नोंथाङा सोंनाय बादि जुदि आङो बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हायोब्ला, जानो हायोब्ला, आं नुनायाव आरो रायजो राजानि जि हास्थायनाय बेखौ नायनानै आं देरहालांगोनखौ 100% होननानै बुंनो हायो। नोंथाङा जुदि एसे टिकेटखौ मोनोब्ला बिजाथि जानानै जुदि गेलेयोब्ला दायो बिपिएफ दोलोआ होनाय 4 गेरान्टिनि अनगायै मा थांखिफोरखौ लादेरबावगोन? जोंहा मावनो गोनां गोबां दं बे 4 गेरान्टिनि अनगायै। सेथियावनो जोंहा जोंनि आनएमप्लयड इउथफोरखौ जोङो नैबे गेरान्टियावनो सोखाबाय। लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखायबो जोङो बे गेरान्टियावनो सोखाबाय। लोगोसे नैबे जायफोर बोराय बुरै जाबाय बैसोगोराफोर बिसोरनि थाखायबो जों सोखाबाय। आरो बेनिफ्राय बेबायदिनो जायफोरानोखि साख्रि बाख्रि मोनाखै आनएमप्लयड इउथ बिसोरनि थाखायबो जोङो बेबायदि सोखाबाय। दा बिनि अनगायैबो जोंहा नोजोर होनो गोनां आयदाफोर गोबां दंबावो। बेफोरनि गेजेराव जोङो सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंनो हायो, एजुकेसन। लोगोसे जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवबो जोंहा जायफोरनोखि आबादारिफोर बिसोरनि थाखाय मावनो गोनां गोबां दं। लोगोसे जोंहा बे दै रोगानाय, लोगोसे दैबाना होबथानायनि, आरो बेनिफ्राय जोंनि गेजेराव जिफोर सुबुंफोरा साख्रि बाख्रि मोनाखै, बे साख्रि बाख्रि मोनैनि गुबै जाहोना जादों जोंनि गेजेराव साख्रि थिसनथाइनि राहा गैया। आरो बे थिसनथाइनि राहाखौ खालामनो नांगौब्ला जोङो जोंनि गेजेराव गोबां आसनिफोर लानांगोन, जाय आसनिफोरनि गेजेरजों हयथ' एग्र' बेस्ड इन्डास्ट्रिफोर जानो हागौ, बा बेबायदिनो गुबुन गुबुन
लाइननिफ्राय जोङो इन्डास्ट्रिफोर खालामनानै फिसा फिसा इन्डास्ट्रि स्मल स्केल इन्डास्ट्रि गिदिर इन्डास्ट्रिनिख्रुइ फिसा फिसा इन्डास्ट्रियाव गोबांसिन मानसिफोरखौ खाबु होनो हायो आरो जोंनि गेजेराव बे एग्र' बेस्ड जि पपुलेसन लोगोसे जोङो गामियारि ओनसोलाव थाग्रा जोंनि सुबुं माहारि बेखौ हेफाजाब होनांगौब्ला फिसा फिसा इन्डास्ट्रिफ्रासो स्मल स्केल इन्डास्ट्रिफ्रासो बांसिन हेफाजाब होयो आरो बेबायदि थांखिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो बिटिसिनिफ्राय हागोन आरो बेखौ खालामनो थाखाय जोङो एसेम्ब्लियाव थांनानै जोङो आसाम सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय अनुमोदन लानानै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय जोङो लाबोनानै बेयाव खामानिखौ मावनानै होफैगोन आरो बे हिसाबै आङो थांखि लादों जे बे बिथिङावबो गोबांखिनि मावनो गोनां जे दङ बेखौ मावफुंगोन होननानै नंगौ नोंथाङा जोबोद मोजां मोजां थांखिफोरखौ लादों नाथाय नोंथाङा टिकेट मोननायनि बेलायावहाय नोंथांजों लोगोसे सानै गेदेर गेदेर टिकेट दाबिदारफोर दङ जेरै रिहन दैमारि आरो रबिनसन मोसाहारि दा बे सानै एबा साद'नि गेजेरावहाय नोंथाङा टिकेट मोननांगौ होननानै मा जुक्तियाव नोंथाङा टिकेट मोननांगौ होननानै दिनै बुंनो नागिरो आंहा मोननांगौनि जेबो माने स्पेसियेल गेरान्टि होआखै आङो आर'जलाइखौ जोङो सानै गथायबाय दाहालागै आरो नागिरग्राया जाहैबाय गासै साद' दा नोंथां मुंख'नाय सानैयाबो दङ दा बेनि गेजेरावनो आङो आर'जलाइयाव बुंदों जे नैबे बाराव स्पेसियेल हिसाबै आं बिजाथि जानो नागिरदों आरो एबाराव देरहानानै थाङोब्ला लास्ट बारनि थाखाय बे इलेक्सन जागोन होननानैबो आङो बे आर'जलाइयाव अलरेडि बुंख'दों दा बे हिसाबै आंनि जिफोरनिखि सिगांनिफ्राय मावबोनाय बे बाय'डाटाखौबो होदों आं बिथांमोननो आरो बे बाय'डाटायाव आङो स्कुल फरायनायनिफ्राय लानानै कलेज फरायनाय आरो आं MA खौ बबेयाव फरायनाय ल'खौ बबेयाव फरायनाय बेफोर गासैखौबो आङो होदों आरो लोगोसे आंनि सामाजिक जिबनाव बे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो 1978 मायथाइनिफ्राय सोद्रोमा जानानै आङो माबोरैहाय मावबोखो शिलंआव थानाय समावबो माबोरैहाय आङो खासि हिल डिस्ट्रिक्ट आरो उनाव शिलं इउनिट एबसुनि आफादगिरि जाबोदों बेनि सिगांबो भाइस प्रेसिडेन्ट लिटारेरि सेक्रेटारि कालचारेल सेक्रेटारि जाबोदों आरो बेनि उनाव सेन्ट्रेल एबसुनि उपेन ब्रह्म जेब्लानाखि आफादगिरि जादों बे समाव आङो स्पक्स पार्सन जादों आरो लेङाइ आफादगिरि जादों आरो जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मे खालि थैलांबाय बे मुम्बाइनि टाटा मेमरियेल इन्सटिटिउटआव बे समाव आङो लेङाइ आफादगिरिमोन हिसाबै आङो माबोरैहाय बिथांनि थैनायाव लांदां जानाय जायगाखौ आङो आफादगिरि इनचार्ज हिसाबै मावथ' आफादगिरि हिसाबै आङो माबोरैहाय बिबान बाननांदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा जेब्लानाखि माद्रासाव बै समनि माद्रास आथिखालनि चेन्नाइ बेयाव एपल' हस्पिटालाव नोरजिया जानानै बियो सिकित्सा लादोंमोन आरो बेनिफ्राय बेलुराव लांनानै बेलुर हस्पिटालाव बिथांखौ दोनदोंमोन मुम्बाइ हस्पिटालाव जेब्लानाखि दोनदोंमोन बै गासै समाव माबोरैहाय बिथांनि जानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो दायो बड'फा होननानै बुङो बिथांनि जानानै आङो माबोरैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जगाजग खालामदोंमोन आसाम गभर्नमेन्टजों माबोरैहाय जगाजग खालामदोंमोन बै समाव जोंखौ नायनो हाथारै परिस्थितिनि थाखाय नर्थ इस्टनि जेसेबांनाखि स्टेटफोर बिनि दैदेनगिरिफोरखौ जेरैहाय मेघालयनि चिफ मिनिस्टार पुर्न सांमा नागालेण्डनि चिफ मिनिस्टार SC जामिर मिज'रामनि चिफ मिनिस्टार लालथान हावला बेबायदिहाय अरुणाचलनि चिफ मिनिस्टार गेगं आपां त्रिपुरानि मणिपुरनि बे गासैखौबो लोगो हमनानै माबोरैहाय जोंनि बड'लेण्ड इस्युखौ सुफुंनांगौ बे बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जादोंमोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों माबोरैहाय बै समाव राजीव गान्धीनि आमोलमोन जेब्ला बिथांनि गेजेरजों बिथांनि एमिसारि आर.के. धबननि गेजेरजों जोङो आं गावनो आर.के. धबनखौ उपेन ब्रह्मआ जिहेतु एपल' हस्पिटालाव माद्रासाव सिकित्सा जानानै दंमोन फैनो हाया बेवहाय बिथांखौ माद्रासाव लांनानै हटेलाव रायज्लायहोनानै बेबायदि जोंनि बड'लेण्ड इस्युनि सायाव
समाधान लाबोनांगौखौ माबोरैहाय नारसिनदोंमोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बै समाव बुंनो हायो आरो बे बाथ्राखौ आङो गासैखौबो फोरमायाखैब्लाबो नाथाय बे उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेहै लेङाइ आफादगिरि जानाय आरो बिथां थैब्ला बानसु आफादगिरि जानाय बे बाथ्राखौबो मुंख'ना होदों आरो दा बे हिसाबैनो आङो थांनाय BSc नि समाव डेपुटि चिफ जादोंमोन बेबायदिहै बिनि उनाव 2010 निफ्राय 15 सिम MCLA बो जादोंमोन BTC नि बे बाथ्राफोरखौबो आङो बे जि आंनि एप्लिकेसन केन्डिडेटसार नागिरनानै होनाय बेयाव आङो मुंख'नाय जादों थारैनो नोंथाङा गोबां रोंगौथि दङ जुदिसो नोंथाङा थारैनो टिकेटखौ मोनोब्ला देरहागोन होनना सानदोंना आङो 100% देरहागोन होननानै सानदों आरो दृढ़ बिस्सा कनफिडेन्टलि आङो बुंगोन जे आङो निस्सय टिकेट मोनोब्ला देरहालांगोन जोबनायावहाय आं नोंथांनियाव मोनसे गेदेर बाथ्रा सोंनो नागिरदों बेनो जाबाय जों दासिमहालागै जोङो ससियेल मिडियायावहाय आरो जोङो मोनथिनो हादों खोनानो मोन्दों बे उदालगुरि बियाबावहाय दानि आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आबो दारायगोन होननानै जों मिथिनो मोन्दों जुदिसो बिथाङा जुदि बे बियाबाव दारायोब्ला जायहा BPMनिफ्राय टिकेट मोनगोन बियो देरहानाया रायजो राजाफ्रा बुंनो नागिरो फाल्ला एसे समान समान जागोन होननानै बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो बेथ' रायजो राजानि बाथ्रा जाहैबाय जोङो BPF हान्जा हिसाबै जों जा मावनांगौ बेखौ मावगासिनो दङ हान्जा हिसाबै पार्टि हिसाबै आरो बेनिफ्राय बिथाङा एबा जायानो दारायथों बे बिथांमोननि बाथ्रा जाहैगोन बेवहाय आंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया नाथाय अब्लाबो जोङो BPF हान्जानिफ्राय जुदि आं टिकेट मोनोब्ला आं देरहालांगोन होननानै आङो दृढ़ बिस्सा दिनै नोंथाङा बड'लेण्ड 24जोंहाय गुवारै सावरायनायनि थाखाय आङो बड'लेण्ड जानानै नोंथांखौ साबायखर बावबाय बड'लेण्डनि जानानै आं उदालगुरिनिफ्राय उपेन दैमारि